Your reign of darkness ends now! I will not yield! The light prevails! अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि प्रिय नोंथांमोन दिनै आं नोंथांनियाव मोनसे सोंलु सोंनो हास्थायदों मोजाङै खोनासंगोन मा नोंथाङा माब्लाबा खोनादोंना हाथरखिया अख्रांनिफ्राय गोग्लैदों होननानै ना माब्लाबा नोंथाङा बेबायदि सानफेरदोंना जे सोरगोनिफ्रायबो माबा मोनसे गोग्लैनो हागौ होननानै जुदि सोरगोआवनो गोग्लैनाया जादोंब्ला एबा सोरगोआवनो जुदि गोग्लैदोंब्ला अब्ला साननानै नायनायसै बुहुमनि मानसिफोरा बेसेबां सांग्रां जानानै थानो नांबावगौ बेनिखायनो दिनैनि जि बोसोन जागोन एबा जि भिडिअ जागोन बे भिडिअनि गेजेरजों जि बोसोना फैगोन बे बोसोना बाथ्राफोरा सोरखौबा सिगिनो थाखाय नङा नाथाय बे बोसोनफोरा सांग्रां खालामनो थाखायसो जागोन अनजाग्रा नायगिरिफोर आंजों लोगोसे बाइबेल बेखेवफादो बेनो जाहैबाय नुजाहोजानायनि 12 बालाबनि 4 सिरि बियो गावनि लानजायजों नख्रांनिफ्राय फानथामनि फानसे हाथरखिफोरखौ बोख्लायनानै बुहुमाव खोख्लैबाय अनजाग्रा नायगिरि लोगोफोर बे बोसोना साधारन बोसोन नङा बेयावहाय हाथरखिफोरा गोग्लैदों बेयाव सोरगोआ मावग्लुंदों बेयाव दावहाबो जादों दायो आङो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ माखासे सोंलुफोरखौ खालामनो हास्थायदों बै हाथरखिनि बाथ्राया बै हाथरखिफोरा सोर ना बियो बै नख्राङाव जोंख्लाब माख्लाब दिन्थिनाय जि हाथरखि दङ बै हाथरखियानो नामा ना थारैनो सान अखाफोर आरो हाथरखिफोरा थारैनो बुहुमाव गोग्लैदोंमोन नामा नङा नङा अनजाग्रा नायगिरिफोर नङा बे बै हाथरखिनि बाथ्रा नङा जुदि थारैनो सैथो हाथरखिनि गोग्लैनायनि बाथ्रा मोनब्ला दिनै बुहुमा अस्तित्व सैथोआव थानाया नङामोन अनजाग्रा नायगिरि आंनि आंगो लोगो प्रिय नोंथांमोन बाइबेलाव हाथरखि होननानै बुंनाय जिथु सोदोब दङ बे सोदोबखौ बै अख्राङाव थानाय हाथरखिखौल'सो फोरमायाखै नाथाय बाइबेलाव जोङो गोबां बार गले गले जोङो हाथरखि सोदोबखौ आरफ'फोरनि सायाव बाहायनायखौबो मोननो हादों एबा आरफ'फोरखौबो हाथरखिजों रुजुदों एबा आरफ'फोरखौबो हाथरखि होननानै बुंदों आरो आं दायो जि बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ बे बुंनाय बाथ्राया आंनि गोसोनिफ्राय हारसिङै बानायनाय बाथ्रा नङा बे जाहैबाय बाइबेलनि बाथ्राखौ आं बुंगासिनो दं फोरमान हिसाबै नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरिखौ दिन्थिनानै होनो हास्थायदों बे जाहैबाय जबनि 38 बालाब 7 सिरि फुंनि हाथरखिफ्रा लोगोसेयै रोजाबो आरो आकाशनि बिरगोनफ्रा रंजानायाव हज्रि ख्रावो बेयावहाय फुंनि हाथरखिफ्रा होननानै आरफ'फोरखौ एबा एन्जेल्सफोरखौ बुंनाय जादों आरो बिसोर मा खालामबाय थादोंमोन बे जाहैबाय बिसोर मेथाइ खनबाय थादोंमोन आरो बे मेथाइ खनबाय थाग्राफोरानो जादोंमोन आरफ'फोर अनजाग्रा नायगिरिफोर बेनि माने नुजा होजानाय 12 बालाब 4 सिरियाव जुदि हाथरखि गोग्लैनायनि बाथ्रा बुंदों बै हाथरखि गोग्लैनाय बाथ्रायानो जाहैबाय सोरगोनि आरफ'फोरनि बाथ्रा एबा आरफ'फोरमोन नायगिरि नोंथांमोन दानाब्ला जोङो नैथि गोनांथि सोंलु खालामनि बे जाहैबाय जेब्ला जोङो नुजा होजानाय 12 बालाब 4 सिरिखौ फरायो बेयाव हाथरखिफोरखौ बोख्लायबोनाय जादों दा बै बोख्लायग्रायालाय सोरमोन एबा सोर बाइबेला बुंदों दि बिनि लानजाया बिसोरखौ बोख्लायदों होननानै बुंदों सोरनि लानजाय बेलाय बे जाहैबाय अजगर जिबौनि लानजाय आरो दानाब्ला सोंलुआ जालायबाय अजगरालाय सोरथो बै अजगरालाय सोर बे गासै सोंलुफोरनि फिननायखौ बाइबेला जोंनो रोखा रोखायै होयो बै गोदोनि जिबौआनो जायखौ जोङो सैतान होननानै बुङो बेनो बियो नायगिरिफोर सैताना गोदोनिफ्रायनो सैतान नङामोन मोनसे सम दङमोन जि समाव बिनि मुङा लुसिफारमोन बियो गाज्रि नङामोन बियो गोबां समायनासोमोन बियो खोमसि नङामोन बियो जोंग्रासोमोन बियो सासे साधारन नङामोन नाथाय बियो अभिषेक खालामजानाय थिसनजानाय करुपमोन नाथाय बिनियाव माखासे जेंनाफोरा नुजाबाय आरो बियो बुंदोंमोन आं गोजौसिनाव थागोन आं सिंहासनाव जिरायगोन आरो बियो बुंबावदोंमोन आं इसोरजों समान जागोन बेबायदि होननानै जेब्लानो सोरजिजानाय जिउआ बै इसोरनि जायगाखौ लानो होननानै सानबाय गोरोन्थिखौ मावबाय बै सानखालिनो बै समावनो सोरगो रायजोआव मोनसे दावहाबो जादों आरो सोरगोआव बियो बै दावहायाव जेनबाय आरो जेब्ला दावहायाव जेनो बियो गारख्लाय हरजाबाय आरो जेब्लानो गारख्लाय हरजायो लानजायजों लोगोसे गोबां आरफ'फोरखौबो बियो लाबोफादों होननानै बुंदों बै लानजायनि ओंथियालाय माखौथो लानजाय होननानै बुंदों लानजायनि ओंथियानो जादों नंखाय बुंनाय लानजायनि ओंथियानो जादों थगायनाय लानजायनि ओंथियानो जादों दिन्थिफ्लानाय एबा भ्रम खालामनाय बै समाव सैताना रावखौबो जबरदस्ति गावजों लोगोसे खोख्लैबोफायाखै बियो गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायदोंमोन बुंदोंमोन बियो बै फैफानाय आरफ'फोरखौ थगायदों मिसुलियायै बुंदों जे आङो नोंसोरखौ लोगोसे आं बायदि खालामगोन नोंसोरखौबो इसोरजों लोगोसे समान खालामगोन बोलोगोरा खालामगोन बेफोरबायदि बाथ्राफोरजों बै सैताना बै आरफ'फोरखौबो थगायदों आरो बे सैताननि नंखाय बाथ्राफोरखौ लाग्राफोरहा गासैबो मा जाखो
फानथामनि फानसेया गोग्लैबोबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, मा एसे सोमोनांथाव बाथ्रा होमब्ला नङा होमब्ला? सोरगोनि आरफ'फोराबो गोग्लैबाय। जुदि सोरगोनि आरफ'फोरानो गोग्लैबायब्ला अब्ला मानसिफोरा मानो गोग्लैया जानो? अनजाग्रा नायगिरिफोर, दानाब्ला जोङो आरोबाव मोनसे सोंलुनि फारसे थांबावदोनि। बे जाहैबाय, जाय आरफ'फोरा गोग्लैबोबाय, बै गोग्लैबोनाय आरफ'फोरा दिनै बहा दं? सेथि, इसोरा माखासेफोरखौ खानानै दोनदों, जेराव 2 पिटरनि 2:4 सिरियाव जोङो मोननो हायो। मानोना जाय आरफ'फ्रा पाप खालामदोंमोन, इसोरा बिसोरखौ हगारा लाबानो नोरोगाव गारसनदों आरो बिसोरखौ बिसारनि सानसिम खोमसियाव खानानै दोनदों। जाय आरफ'फ्रा बै समाव गारन हरजादोंमोन, सफैफादोंमोन लुसिफारजों लोगोसे एबा सैतानजों लोगोसे, बैफोर माखासेफोरखौ इसोरा मा खालामनानै दोनदों? खानानै दोनदों होननानै, खोमसियाव खानानै दोनदों होननानै जोंनो मोनथिहोदों। आरो माखासेफोरा खोमसियाव जनो रोङि जिनज्रिजों खाजानानै दोनजादों। जुदासनि 7:10 सिरिया फोरमायो, जाय आरफ'फ्रा गावसोरनि इख्तियारखौ बारनानै गावसोर खामिनाय जायगाखौ नागारनानै थांदोंमोन, बिसोरनि बाथ्रा गोसोखां। बै गेदेर सानाव दायाव खोख्लैनो इसोरा बिसोरखौ गोथौ खोमसियाव माब्लाबानो जयि जिनज्रिजों खानानै दोनदों। नाथाय माखासेफोरा दिनैसिमबो उदांस्रियै दङ, उदांस्रियै थाबायगासिनो दङ, उदांस्रियै खामानि मावगासिनो दं। मानोना जोङो मानसिफोरनि जेङा दावहा नाङा, नाथाय जों खामिनाय संसारनि दुस्थु जिउ, संसारिफोर, इख्तियार गोनांफोर आरो संसारखौ सासन खालामग्रा गाज्रि जिउफोरनि जेंनासो रोननाङो। बे उदांस्रि थानायफोरानो जादों दुष्ट आत्मा, डेमनिक पावार। बेफोरनो जाहैबाय दासिमबो उदाङै थाबायनानै दङ आरो उदाङै खामानि मावगासिनो दं। बेनिखायनो बाइबेला जोंखौ फोरोङोदि जोंनि जिथु दावहा दङ, बे दावहाया जोंनि मोदोमनि नङा, जोंनि थैनि नङा, नाथायब्ला बे दावहाया मोनसे आत्मिकनिसो दावहा। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, नोंथांनि जि सुथुर दङ, बे सुथुरा मानसिया नङा। नोंनि सुथुरा जाबाय नुनो मोनै सुथुर, नोंनि सुथुरा जाबाय गोबां चालाक सुथुर, नोंनि सुथुरा जाबाय बै नंखाया। जि लुसिफारा सोरगो रायजोआव थानाय समाव गावजों लोगोसे फानथामनि खावसेखौ लानानै फैफाबाय, होखार हरजाबाय, नारन हरजाबाय, गारन हरजाबाय। खावथामनि बै फानसेनो लुसिफारा बै समाव मा थगायदोंमोन? नंखायखौ नुहोदोंमोन जे नोंसोरखौबो इसोरजों बायदि समान खालामगोन, जों बयबो खौसे जागोन, जों बयबो समान जागोन, जों बयबो सोरजिगिरि बायदि जागोन होननानै बयखौबो थगायदोंमोन, थगायनानै लानानै फैफादों। अनजाग्रा नायगिरिफोर, बै लुसिफारा बै थगायनायखौ दिनैसिमबो गारनो रोङाखै, दिनैसिमबो नागाराखै। बै थगायनाय खामानिखौ दिनैसिमबो मावगासिनो दं। दिनैनि बे बुहुमाव थानानै, इसोर सोरजिनाय बे जायगायाव थानानै इसोरनि मानसिफोरखौ बै सैताना बेबायदिनो थगायगासिनो दङ, दासिमबो थगायहोगासिनो दङ, दासिमबो आन्दायहोगासिनो दङ। जायनि जाहोनाव दिनैनि बुहुमनि गोबां मानसिफोरा सैथो इसोरखौ नुनो मोनाखै आरो दिनैनि मानसिफोरा जे सैथो इसोरखौ सिनायनो हायाखै, मोननो हायाखै, नुनो हायाखै। बेनि जाहोनानो जादों 2 करन्थियारि 4:4 सिरि। बिसोरो फोथाया, मानोना बिसोरनि गोसोफ्रा बे संसारनि सैतानजों खोबनानै दोनजाबाय आरो इसोरनि थार महर, ख्रिस्ट'नि गाहाम रादाबनिफ्राय नुजानाय स्रांखौ सैताना बिसोरखौ नुयि खालामबाय। येस, अनजाग्रा नायगिरिफोर, नुदोंना सैताना मा खालामनानै दोनदों? सैताना दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि धोरोमफोरखौ सोरजिनानै दोनदों आरो बै गोबां रोखोमनि धोरोमफोराव गोबां रोखोमनि सोमोनांथाव खामानिफोरखौ दिन्थिनानै दोनदों, जे बेनो सैथो होननानै, गावखौ सैथो होननानै दिन्थिनानै दोनदों, जेन मानसिफोरा जेन सैथो इसोर फारसे दा थांथों। बेयावखाय बुहुमनि मानसिफोरखौ थगायनानै दिनै सैताना बेबायदि खामानि मावनानै दोनदों। मानोना जागायजेननायनिफ्रायनो सैताना बेखौनो हास्थायगासिनो दोङो, जेन मानसिफोरा जेन सैथो इसोरखौ खुलुमनायनिफ्राय गावखौ जेन खुलुमथों। बियो सोरगो रायजोनिफ्रायनो बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो दासिम मावगासिनो। मानसिफोरनो नंखाय फोरोंनाया सैताननि खामानि, मानसिफोरखौ थगायनाया सैताननि खामानि, मानसिफोरखौ फोलानाया सैताननि खामानि, मानसिफोरखौ एबा सुबुंफोरखौ आन्दाय होनाया सैताननि खामानि। आरो बेफोरबायदि खामानिखौ मावनानैनो बियो गोबां मानसिफोरखौ आन्दाय होगासिनो दं। नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोननो बे सैथोखौ बुंनो हास्थायदों, जायानो सैथोजों थागोन बिनो बासायजागोन आरो जायानो इसोरनि बोसोनजों सोलिगोन बिनो देरहागोन। सैथोआ बिनो अनजाग्रा आंनि नायगिरि प्रिय लोगो नोंथांमोन। बे अजगर, बे लुसिफार, बे सैतान नारख्लाय जानाय, येस अनजाग्रा नायगिरि, नारख्लाय जानाय, बियो लुजार, बियो जेनग्रा, गोदो सोरगोनिफ्राय गारख्लाय हरजादोंमोन आरो दाबो इसोरा बिखौ अरायनि थाखाय फोजोबनो थाखाय, अरायनि गाबख्राव होनो थाखाय नोरोगखौ थामथिम खालामनानै दोनखादों। बियो इसोरनि गोहोजों जेबो गैया।
इसोरनि गोहोजों बियो देरहा हाया, बियो जेनखानाय। नाथाय दा बुहुमाव थानानै मानसिफोरखौ नंखायै थगायनो थाखाय नाजाबाय थायो, थगायबाय थायो। दा बेयावहाय अनजाग्रा खृष्टनि बिसागफोर, इसोरनि बोसोनजों था, सैथोजों था, अरायबो देरहासार जागोन। इसोरा देरहा होग्रा। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायदों, मिजिंथिदों नोंथांमोना नुजा होजानायनि 12 बालाबनि 4 सिरिनि जिथु बुंनाय बाथ्रा दं, बै बाथ्राफोरखौ इसेब्लाबो गोसोआव फैफिनबाय एबा माबा मोनसेब्लाबो इसेब्लाबो सोलोंनो हादों होननानै फोथायदों। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लाइकखौ होनो दाबावसै आरो लोगोसे भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामनानै होगोन। बेसेनोसै। जय मसीह, प्रेज द लर्ड, थेंक इउ।